नोंफा बादि नोंफाया नों गैयि समावहाय रायजोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो आं दिनै दायो दाबसे जायगायावहाय थांनो नायदों तो आं मा खालामनो थाङो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांदो आंनि बे गोरलै ब्लगखौ हेल' बाबा वाव दायो आं सफैबाय नोंथांमोना देखायनोसै आं मानो फैदों आङो बर' गामि माथो खालामनो नोङो न' सिङाव हाबफिननालाय ये सोरनियाव फैदों आं नायदों आयो मा खालामदोंलै नोङो होनदो आनैया लाजिबाय दे होनदो दे जिसु दे जिरायदोंमोन ओमफ्राय दा नै मा गथाय सोना दोनदों बियो बे थुमुला नोंनि ना बाब नोंनियाथ' गेदेर गेदेर सायख'ना आयै नै थुमुल आंनि बियानैया मुदुफुल होनो नामा मुदुफुल आसामाव मुदुफुल होनोदां नै बेखौ बोहैनायसै नैबे थालिर बिबारनो आरि नै बेखौ आरिजों एवना जायो दा आलु नै होनानै थालिर मैखुन दिंखियानो रुलानाबो गिना खाबोदों आं हाबाब मा खालामखाया बियो एकदम मा नायदो नै आङो हांसो लाङो फैदों हांसो हानायनो मेंलायखाबाय नै बेन्दिसिन नै मानसिया आं दिनै हांसो बेदर जानो लुबैनानै हांसो लाङो फैबाय जानांगौ हांसोखौ बोसोराव मानै माथामखौ जाखानांगौ मोजां ना अन्थाइ माफोर जाहांफ्रा गगारोबोथ' औ जोंनियाव हनोबो सिथि दङ हारसिं माफा जायो हारसिं मासे बे अन्थाइजोंनो बे आरि हांसोजोंनो दङ इयो गजोब्बायनो दिनैहाय बेखौहाय लांनायसै आं दा आंनि हरनिसो डिउटि नालाय ओरैबादि कारेक्ट थांनानै संनानै जाहैनोसै आं गोदालायनो फुजाबाय मोगन मोदै जोरामलायबाय आयै फिसाबादि अनो ना फिसाबादि अनो हांसोखौहाय मोदै जोरामलायबाय नै आदारानो होखाखैमोन आं नै हांसो लाङो फैया आङो खरदाङा होननाय गामियाव फैदों आं खरदाङा होननाय गामिखौहाय सोर मिथियो मा जहला बुंजासो हबाय नै आंनो मा होनबाय थायो दा बेदर मोख्रैया माब्रै सङो माब्रै गोदायो नायबावदो नोंथांमोना बिबो फंबाय मा खालामलायदों बिसोरो आयो थ' रायजोफोर नै आङो दिनैहाय हांसो बेदरखौ आं गोदानोसै आरो दै बिमा जाबाय नालाय एसे नै खामानिफोरखौहाय रोङि खामानिफोरखौहाय सोलोंनानै आयो जग' खालामनोसै नै जग' हाबाब मा सिखाबायलाय बेगाराबो बौवा मादैमोन आब'मोन नोंसोर बिदि गोदायो ना गोदाया आंनोहाय खोन्थाहर आंनि भिडिअ गोदानाया जादोंना जायाखैब्ला एकदम थिगसे नायनानै फोरोंहर कमेन्टआवहाय बिदि गोदाया होननानै गल ब्लाडारा दायो गोदागासिनो दं आङो साख्रि मावनानै मावलाल' मा जानो खामानि दामानिफोरखौथ' सोलोंनांखागोन ना
खामानि दामानिफोरखौबो रोंनानै थानांगौ आं लुबैयो मानसि हिसाबै लाइफआवहाय गासैखौबो रोंनांगौ गासैखौबो खामानिफोरखौहाय गासैबो क्वालिटिया जोंनावहाय थानांगौ आरो बेखायनो जेखौ रोङा बेखौहाय आङो मानसिफोरनिफ्राय सोलोंनो थाखाय आं लाजिया आं सोङो नांगौबा आं जेखौ रोङा बेखौ आं सोङो खनसेयाव बुजियाबा खननै खनथामबो सोंगोन आङो नाथाय सोलोंगोन आरो नैबेफोरबायदि मानोना जोंनि लाइफआवहाय जोंनो सोलोंनायनि क्वालिटियाबो थानांगौ आरो गावखौल' गोरों गोरा सानबा जाया मोजां मोजां गाननानै जोमनानैल' बायहेरायावल' हिर'इन देखायबायनानै देरलाखब देखायबायनानै मा जानो क्वालिटि थायाबा लाइफआवहाय जेबो लाब गैया खामानि दामानिबो मावनांगौ थाखा फैसाबो खामायनांगौ गासैयावबो थानांगौ आरो ना बेनि थाखायनो आंबो सोलोंनि रोङिखौहाय सोलोंनि आरो एकदम आंनि भिडिअ गोदानाया जायाखैबा फोरोंहर रायजोफोर बिसोरबो माबादि गोदानांगौ आं दा बे देगारा हले बारा गोबाव नङा दै माने एकदम गुदिया जाबाय गुदिया खम गोथाव हटेलाव थांनानै बिदि जायोना लेग पिसखौ दायो जोंनि बेदर मोख्रै संनायखौ नायदो नोंथांमोना माबादि संगासिनो गोथावले जाखाबाय आरो सना नोंबो बिखा जानाय दा बिखा भिडिअ बांद्राय गोलाव जायैखाय आङो माबादि संखो प्रसेसफोरखौ आं देखायासै बेदरा मोनबाय दायो बेदरा मोनबाय ओरैबादि जानायनोसै आङो apa lebih nong Babu na bika laba bika bika ani sona na bika laba bika jasula nenge bika jasula nempa badi नोमफाया नों गैयि समावहाय आयंनि फिसाजोजों नोंनि बिदिजोंहाय बुदलायलायनो होसोदलाया बिखा मोनजायैनि आरो नों बिखा जासुला